BTC आव हासार होग्राया मानगोनां बिस्वजित दैमारी सार। BJP को BTC आव लाबोग्राया प्रमद बर'आनो हासार होग्राया बिस्वजित दैमारी। बिथाङानो दा BJP आनो प्रमद बर'। BTC आव BJP को लाबोग्राया मानगोनां प्रमद बर' बिथाङानो। प्रमद बर'खौ बोरलानि थिरजों बिखायाव गावना जोखोम खालामबाय। बे BJP जोंनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिखायाव बोरला थिरजों गावजानाय बायदि दिनै बिथाङा गावख्लायनानै जोखोम खालामजाबाय। बिखौ बासायनोब्ला दिफेन बर' बिथांनि बुंनाय रावफोरा मोगथाङाव जाफुंनांगोन। BTR एकर्डनि गेजेरजों BTRनि रायजोनो होनायनिख्रुइ लांनायासो बांसिन। नै बेफोरनो फोरमाना नायदो आरो बुजिदो। एबसुनि आफादगिरि दिफेन बर' बिथांनि गुबै जाहोना बेनोदि हाग्रामा महिलारि नङाब्ला BTC खौ रैखा खालामनाया गोरलै नङा होननानै रायजोनो फोरमायहरनाय जादों। BTC आव BJP खौ लाबोग्राया मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आरो दिनै हासार होग्राया मानगोनां बिस्वजित दैमारी सार। दिनै बे BJP जोंनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिखायाव बोरला थिरजों गावजानाय बायदि दिनै बिथाङा गावख्लायनानै जोखोम खालामजाबाय आरो बिथांखौ बासायनांगौब्ला गमामायैनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर' बिथांनि साननाया जाफुंनांगोन। दिनै आं खावलायदों जे प्रमद बर' बिथाङा जोखोम जानानै गोग्लैना थादोंब्लाबो बिथांखौ बासायनायजों लोगोसे BTC आबो बासायथों। BTC आव थानाय बिदा फंबाय जोंनि रायजो राजा गासैबो बासायथों बेखौसो जों दिनै लुबैदों। नंगौ दिनै आं आगोलबो बुंदों BTR एकर्डनि गेजेरजों BTRनि रायजोफोरनो जेसेबां होनो थाखाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा एग्रिमेन्ट खालामदोंमोन होनायनिख्रुइ लांनायासो बांसिन होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो बुंबाय थागोन। दिनै नंगौ मानगोनां दिफेन बर' सार बिथाङा BTC खौ बासायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों, BPF खौ खौसे जानो खावलायदों। बेयो बिराद मोजांनि खोथा। दिनै हाग्रामा महिलारिया मा दं? बर्तमान जेबो गैया, रायजोनो होनो हानाय जेबो गैया। अब्लाबो दिनै बै समाव मुगैजादोंब्लाबो नासयजादोंब्लाबो अयनाय खालामजादोंब्लाबो पुलिस मिलिटारिजों दिनै अयनाय खालामजादोंब्लाबो बिथांनि मानसिफ्रा सोरबाया जेल जानांदोंब्लाबो NIA नि दाखिल खालामजादोंब्लाबो सोरबा हमजादोंब्लाबो थिखादारफोरा दिनै बिल होजायाखैब्लाबो सोरनिबा फाइलफोरा दिनै पुलिस केस नांनानै दङ बेबायदि खालामजादोंब्लाबो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ जेबो बुङाखै, जेबो अयनाय खालामाखै। गमायनो जुदि दिनै प्रमद बर' बिथाङा गावनो लाबोनाय BJP नि दैदेनगिरिफोरजों बोरलानि थिरजों गावजानाय बायदि जुदि गोग्लैनाया थामारबायब्ला बिथांखौ बासायनायाव दिनै जोंनि खामानि, BTC खौ बासायनाया रायजोनि खामानि। बेखौ दिनै जोङो बयबो वेलकाम खालामो। दिनै मानगोनां दिफेन बर' सार बिथाङा मानो थाखाय BTC खौ बासायनांगौ होननानै बुंदों। प्रमद बर' बिथाङाथ' दिनै गभर्नमेन्ट खालामगासिनो दङ सुप्रिम पावार लानानै, BJP जोंनो थाना गभर्नमेन्ट खालामगासिनो दङ, BTR एकर्डनि खामानिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लागासिनो दङ। अब्लाबो दिनै BTC खौ बासायनांगौनि सार्थआव मानो थाखाय दिनै वेलकाम खालामदों? निस्सय बुंनो सानदों जे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय लिडारशिपनि गेजेरजोंसो BTC आ बासायगोन, रैखा जागोन होननानै निस्सय बिथाङा दिनै रायजोनि सिगाङाव प्रकाश खालामनो नागिरदों। बेनिखायनो आं खावलायदों, गले गले बयबो खावलायदों, बयबो बुंदों BPF आरो UPPL ज' जानानै रायजो खुंनायखौ सरकार सालायनायखौ बेबो लुबैनाय हिसाबै आं बेखौनो बुंगोन। आरो मानगोनां दिफेन बर' सार बिथाङा जा लामायाव आवगायदों बेखौ साक्सेस खालामथों। उनफोराव आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन अबस्थाया जेन जाया बेखौ दिनै आं खावलायगोन। बिसोरखौनो बुंनानै आं दिनै वेलकाम खालामनायजों आं दिनै साबायखर बावहरदों। थेंक इउ।